가전 자고 보고 파이까봐 타이쇼 방사틀랑이 당하노 오버번이 타이쇼 팔만이 나이데 어러 앙틀랑나이 어러 रत्नागिरी अल्फान्सो थाइसो जेटा रत्नागिरी हाटायो थायो अल्फान्सो थाइसो बसा तेत लाङै थांनाय नायतुलाय दंलायो ताव बरक रत्नागिरी अल्फान्सो ताइ फांसात लांनाय चिरन्जीवी नारिक्रा फांसात लांनाय आसनत लांनाय खाजाइन ताकोबुखो ब्रनो अरनि इंका सोंताबो ओरिजिनल सिनि तामनाय दिको ओरिजिनल अल्फान्सो तिनि आं ओरिजिनल अल्फान्सो तमिलनाडु स्टेट ऑफ फाइना फाइका अबंका ओरिजिनल रत्नागिरी अल्फान्सो है ना ये ओरिजिनल रत्नागिरी अल्फान्सो तै खाजन टाकुबुखो बिस्कांगा सं नाइले ना तै टमाटो तंग अब अल्फान्सो yang tai tomato नाइना बोमंग थुजागा तंग पड़ी दमानो माया ये कौन सा वैरायटी है सर ये कौन सा वैरायटी है मल्लिका सिनायंग तंग मल्लिका सिनायंग दङ जोङो भेराइटि गायसना नानाय ताइने नाया खाजानटाखौ नारिकेला नाखा इमाम पसंद इमाम पसंद है ना इमाम पसंद ओरिजिनल इमाम पसंद छोटा पैकेट नहीं है छोटा पैकेट नहीं है इमाम पसंद छोटा है छोटा ज़्यादा हो गया बड़ा चिकन पैकेट करी दो तखा जंटा को से यांग बाबा चिकन पैकेट करी भाई के त्रिपुरा लाइन थांगने अब वन हमा सिंगते तो नाम डॉक माई हाँ ये मियाजाकी नाम डॉक माई हाँ yang Miyazaki Miyazaki to sinara tongana ang saksi rima tongja o sanjakla kazanta ko ko ke nursery phal dehini mana ano nursery bo tong hini mana phia ba abo rogna asiko titerna nursery hiya ta angkhawa haita ko kazanta ko ingkai ani narika bersa beskanga nainai phade narika beskanga nainai ani bobongka phuijak baba urona phuijak नाइदा आं आसो गोबां नारिकेल भेराइटि गाहाम दङ चिरन्जीवी तो सम्पूर्ण मते रगनत लाङे मालिया आं तो बसकाङा तेबो सारा गोबां लांनाय बने बालकसिनि चिरन्जीवी 1 ये चिरन्जीवी 1 है ना अमाका ओरिजिनल चिरन्जीवी 1 अमा तब त्रिपुरा हास्तेओ काइजागिनाय ताको ओ भेराइटि काइसा नामानि अमाका 650 इंका नारिकेल आसो हासाकानि भेराइटि गाहाम रग जों बाहायखौलाय आगरला दङै जों 350 450 550 रगबाय माननायबा 600 रगबाय माननायबा नों नायदो बनि आरो प्रोडक्शन दङ बसि 650 का फालि दं एंगा नों थाइलैंड भियेटनाम कम्बोडिया श्रीलंका एबा तमिलनाडु केरलानि नारिकेल त्रिपुरा हास्तेआव थांग्लाय बाहायखौ नों 500 बे मानि दंखाबा बनि बागै खाजार नेताखौ बुहुसं किसा नायसमदि 500 बेला नारिकेला गाहाम बसा माया आंले कोनो समय कोनो जराबो गसायनाय माया अब कोनो जरा गसायनाय माया अमंखा अल्फान्सो ओरिजिनल भेराइटि अमसिनि त्रिपुरा हास्तेआव नायसमै कायजानाय खालान्टाखौ बुखो ताइ टमाट लांनाय ब्लैक पेपर दाक्ति थाइनाय जात नाले बाबा अब ब्लैक पेपर दाक्ति थाइनाय जात सोंदिबाव ना नायदे खाजान्टाखौ बुखो बड़े नरबत बसुक जाती नार्सारी क्वार्टर बसुक जाती ऑफिस मेंटेनेंस खाया ना बसुक जाती कामला कबा ओ सेक्टर ना फिया बासी त्रिपुरा हास्ते त्रिपुरा शहर फिया गिरी जाब इनके ओ सेक्टर सं बेलायखाना सामुं टांना नांनाय ओ सेक्टर अब रांखक पैसा किसा दङ सामुं किसा दङ फियाबा सिन त्रिपुरा हास्ते बरक बांथाया आबोनि बागै जों वानसगै बरक बांथाया बाबाय वानसगै जों बाहाय खालायै बसकाङा त्रिपुरा नार्सारी बिजनेस एबा नार्सारी ना साटियावै सामुं थांनाय मतिरा तो वानसलायना नांनाय इंगा जों अरनि भेराइटि कायसा गुलमरिस कसम कायसा नायफैनाय जों अरनि भेराइटि गुलमरिस कसम कायसा नायफैका सिनि त्रिपुरा हास्तेआव चिना यांनि जे गुलमरिस बा ब्लैक पेपर दंमोन अब बाहायनो नायनायनि बागै खाजान्टाखौबो नायना सिना हरदो आं
नायनानै सेनाओ bwskango bahai ka sini tripura hasteo ka thainai obo nainai bagise engkai tai besi kok salia ani sikon tete samong ani video ro mathai ka hambai tai chi ba